जों दिनै कायसा IPF दिनै bedek yod IPFT tai artisa tai IWFT kaisa sengtini oro meeting khlai beskang Lok Sabha chongmarino tui जों kaisa sidanto naharka mo sidanto tinio TTIDC ni headquarter complex Narwai holo tinini je sidanto obono chini beskang ni Lok Sabha chongmarino tui जों IPFT pokho theke जों तीनटा जागाओ जनसभा मास गेदारिं खालामनायनि बागै जों दिनै मो सिद्धान्त नाहारका कायसा अंकाय वेस्ट जों TTIDC नि जे खुमुलुं मो हेडक्वार्टारावनो जों खालायनाय बसखांनि 5 तारिखआव ताय कायसा अंकाय साउथआव अंका जों मनोबो खालायजाकनाय ताय साउथआव अंकाय जुलाइबारि सासिरामपारा नर्थआव अंकाय मनोबो कबायके जों तीनटा जागा कायसा लोकेशन तयारी खालायजाका मने बागै जों दिनै अबनो सानामो जोङो जाराचिनि IPFT नि जे साखा संगठन यद IPFT आर्टिसा ताय IWFT खालायै बसखांनि Lok Sabha चंमारिओ जेचिनि कैंडिडेट तंनायरनो गोबां बुट बाय पायरनानि बागै जे चिनि डिफरेंट डिमांड न जों बसखाङो तायबो दाक्ति खालायै आगु गैतलांनानि बागै जों जतननो चिनि खाबाय खुबाय जों कयो अल जे जनसभाओ मास गेदारिं मा जागाओ गोबां बरफ फायै चिनि जे डिमांड चिनि मुभमेंट अबनो तायबो क्राक खायतलांथिनि जतन सहयोगिता खालायनायनि बागै जों तागो चिनि स्टेन जों IPFT बाय दङ ताय IPFT निङै जों सामुं खायनाय डिफरेंट माय आसा पइन्ट जों जबा खायनाय हयतो अरस किचा कक सानानै खालायो चिनि जे ता सामुं खायनाय रकनि कमजोरि निङै तिनि गोबां मा बरफ अन्नान्न पार्टिआव थानानै बागै चेष्टा खालायदों जों अबनो जों हाय जों youth IPFT ताय आर्टिसा आङै जों कयनामो संगो ताय IWFT तिनि अर करिफानो बरक थांफैके जोंनि मिटिंआव बरक एटेन्ड दङ ताय चिनि बरक बायजेता कम्बाइन खालाय मिटिं माने आबनि चिनि रेजुलेशन नबो दं गावनो जों दिनै कयनानि मो संगो कोनो खाथैनानै करै कोनो टेंशन करै आगामी दिनावबो जों क्राक खाय अबनि सेफानो जों आन्दोलन खालायनाय चिनि पार्टी जों क्राक न तंनाय चिनि जत्त जेता 19 दफा जाति रकनि थिनांनि बागै बंनि अस्तित्व रखा खालायनायनि बागै जों जथेष्ट फाइट खालायनाय ताय अब नर कोनो खाथैनानै ककरै कोनो माने उरुमुरु अंनानै ककरै तायर जों अबनो जे पुला 5 तारिख जे खुमुलंग जों जे सभा खालायनायनि अबनो तै जों किसा रूट मैप तयारी खालायका अरो विशेष खालायै बिश्रामगंज टू किल्ला ओंखाय यांगो चिनि वेस्ट ओंखाय yang सिमना खवाई तेलमुरा खवाई ईस्ट खवाई वेस्ट तेलमुरा ईस्ट तेलमुरा वेस्ट आबो जे तंमैमानि प्राय कयटा डिविजन कमो 11टा डिविजन खबजागो आबो बेबगनो अबो खुमुलंनि जे 5 तारिख म अरो सिन्डिकेट खुमुलं हेडक्वार्टाराव जागानो जों खालायनाय ओंखाय जों बाहायके जे लोकेशन तयारी खालायके जेता बो जागाओ खालाय बरक गेदारिं फायनायनि बागै जों मान्दाय हिंकांकांखाय सिमना सदर नर्थ मान्दायाबो जों मान्दायो जों गेदारिं नाय विशेष खालायै ताय केसे हिंकांखाय आरो किल्ला बिश्रामगंज आबंग प्रमोद नगर थेके जम्पुयो फायै जम्पुनि तो बो खुमुलुंग फायनाय हिंकांखाय और खवाई ईस्ट खवाई वेस्ट ओंखाय तेलमुरा बरक ओंखाय जों साका और विशेष खालाय बरक जेता दुस्किओ आरो যারা
आं हासाल जेता वेस्ट बाय ईस्ट नि जेरा खोय वेस्ट खोय ईस्ट नि तंगनाय रक बरं गंगाय दुसकिओ फाइ बरक गैदारिं नाय आरो नि थेके बरक डाइरेक्ट खुमुलंगो फाइनाय गबा हेकेनो जों तिनि जारा डिविजन वाइज तंगनाय रकनो जों अबनो जानांगौ मुसंगो जे जों तिनि सामानि मते खैनो आदिनो ओ खुमुलंगो अबा हेके फाइनाय जतनो जों एकट समय सफैनायनि बागै नरनो जतनो अनुरोध खालायो